गिबि गिबियावनो आङो रौता समस्तिनि सासे जि सायख'जानाय बिजाथि जानानै बा नैथि खेबनि थाखाय जोंनि UPPL दोलोनि आफादगिरि वार्किं प्रेसिडेन्ट जेनेरेल सेक्रेटारि गासैखौबो आंनि गोसो गोरबोनि साबायखर जासिहरदों आरो आं आसा खालामो जोंनि ओनसोलाव थानाय गासैबो रायजो राजाफोर रौता ओनसोलाव थानाय गासैबो रायजो राजाफोरखौ आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनाय जासिहरो। लोगोसेनो जोंनि रौता ओनसोलाव थानाय UPPL नि ब्लक कमिटि, प्राइमारि कमिटि, जोंनि बुथ कमिटि गासैबो जोंनि बिबानगिरि बिथांमोना खस्थ' खालामनानै रायजोखौ सिबिनायाव खुनु खम खालामाखै। बिनि थाखायनो दिनै रायजो राजाफोरा दोलै नोगोरै ओंखारबोदों। बे बिथिंखौ नोजोर होनानै आं जोंनि UPPL दोलोनि बुथ कमिटि, प्राइमारि कमिटि, ब्लक कमिटिनि गासैबो बिबानगिरि बिथांमोनखौ साबायखर जासियो आरो आसा खालामो जे फैबाय थानाय जि सेप्तेम्बर मासनि इलेक्सन बिसायख'थि, बे बिसायख'थियाव थांनाय बाराव जेसेबां देरहादोंमोन बिनिख्रुइ बांसिन भटआव देरहागोन होननानै आं बिसास खालामो आरो नैबे समाव आङो जोंनि गिबि खेबनि थाखाय मा होनना बुङो बे लिस्टआव ओंखारनाय 18 जन बिथांमोनखौबो आंनि गोसो गोरबोनि साबायखर जासिहरो। गतिके फैबाय थानाय समाव रायजोनि बा रायजोखौ सिबिनो थाखाय जि मोनसे UPPL दोलोआ नैथि खेबनि थाखाय आंखौ नैबे रौता समस्तियाव रायजोखौ सिबिनायनि जि सुबिदा होबाय, बिनि थाखाय आं स्पेसियेलि जोंनि मानिजाथाव चिफ UPPL दोलोनि आफादगिरि प्रमद बर' सारखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो सिबिनाय जासिहरो। बाहाय नोंथांमोना दिनै नुनो मोनबाय जे रायजो राजाफ्रा ओरैबायदि दोलै लोगोरै ओंखारबोदों। बे रौता ओनसोलाव जे UPPL हान्जाया देरहागोन बा UPPL हान्जानिनो देरहानाया रोखा, बेखौ दिनै नुनो मोनबाय। गतिके बेहाय गोबां बिजाथि गेलेगोन, किन्तु जाय देरहागोन बेनो सरकार खालामगोन। गतिके जोंनि UPPL हान्जाया देरहागोन, बेयो रोखा। थेंक इउ। थांनाय बाराव जेसेबां भटआव देरहादोंमोन बिनिफ्राय गोबां भटआव देरहागोन, बियो दिनै रोखा रोखा नुनो मोनबाय। थेंक इउ।